खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 अक्ट'बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायफिननो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आया बांगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां दिनै हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोदानै खामानि मावनो थाखाय साननो रोंगोन आरो गियान फैगोन इयुननि थाखाय साखाफारा जानो रोंगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो जाफुंसारगोन बहाबा थांनांगौब्ला मोजाङै हान्थिनो हागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बहाबा माबा मोनसे बेसेन गोसा मुवा सोरजिनो हागोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन गोसोआ जोबोर उसुखुथु मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन न'खराव गुलाय गुजाय एबा आब्रुथिनि आंखाल जागोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन समाजाव मानहानि जानांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननाया फेलें जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन जेथिंनिबो आंखाल जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मानहानि जानांनो हागौ बेफार फालांगियाव खहा जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन आरो हेफाजाबबो लानांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोदान खामानि मावनो सानखांनो रोंगोन बयजोंबो गोरोबनानै खामानिखौ मावफुंनो हागोन धनु राशि दिनैनि साना
बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले-बेजे मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैयाव गोसोखौ जोबोर उरां-फारां आरो दुखु मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, समाजाव मानहानि जानांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब लानांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा-बिफानि अननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बाख्नायजागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन आरो जोबोर गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।